বুজিবি বড়োলেণ্ড আপোনালোকৰ জাগাত আছে আপোনালোকৰ বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক हानि दावराव जादों बहा जादों बेखौ बयबो फेसबुकआव बयबो नुलायदों आरो नुलायगासिनोबो दं खौरां बिजोंफोरावबो नुलायदों बयबो दामबाय नालाय आंबो मालाय एसे दामनि बेखौ सानबाय जेखियानो जाला लिडारा लिडार सीएमआ सीएम जाखागोन सिबा सिबखा बेसोरथ' आरो नों आंनि दाङाबाजि जादलायनायखौथ' नुवा नुदोंब्लाबो नर्मेल होननानै साननानै लायो कार्बि आलंनि जाखिनि बर'फोर दङ लासैनो होजानायनि लामायावसो नामा कार्बि आलंनि बर'फ्राबो गोरलै नंखाया जानला माला होजाग्राबो नंखाया सोरबा बिटिआरनि सीएमब्लाबो माबा माबि सीएमब्लाबो ना बेफोरखौ जेबो बुजिनाय नङा बेफोर गासैबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर गोरोन्थिनि थाखायनो होजानाय नोंसोरा बेफोरबायदि जायगा दङ होनजाना बुंजानाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंजादों बेफोर गासिबो बर'नि दैदेनगिरि गोरोन्थिनि थाखायनो जादों बुंदोंमोन बै समनियाबो खालामगोन नाथाय बिथांमोनाबो हाहैयासै दानियाबो 5 बोसोर जोबलांबाय बिसोरबो हायासै ओंखायनो पलिटिशियाननि रावफोरखौ दान्दिसेल' फोथायनांगौ 5-10 मिनिटसोल'नो फोथायनांगौ बिनि बारा फोथायजाया 15-20 मिनिट हाइस्ट नों 1 घन्टा फोथायनो हागोन ओमफ्राय बिनि उनाव बिसोरनि बाथ्राखौ फोथायनो हाया सोरबा बिजेपिआनो कंग्रेसआनो बिपिएफआनो इउपिपिएलआनो एखे मोनसे फुख्रिनिनो ना गोजा बिसोरो आरो बिसोरनि खोथाखौ 1 घन्टासोल'नो फोथायजायो बिनि बारा फोथायजाया आरोखि जायनि जाहोनाव नैबे मोनसे फिथाइया जादों कार्बि आलंनि बर'फ्रा होजानाय बा होखारजानाय नोंसोरा बड'लेण्ड दं बिटिसि दं ट्राइबेल बेल ब्लक माबा माबि ना XYZ बुंजालांनो हमदों खोनासंना लानि एसे আপোনালোকৰ বুজিবি বড়োলেণ্ড আপোনালোকৰ জাগাত আছে আপোনালোকৰ বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক ইয়াতে কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো ট্ৰাইবেল লেণ্ড নহয় কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় अपनी जगह निजर माटी আছে রিফাল বাতরত আপনি নিজে নিজে জায়গা আছে নিজে নিজে জায়গা যাবি আমি বি দিগদার না করিব তোমার লাগা জায়গা আর আমার ভালে বি দিগদার না করিবি ওকে ঠিক আছে আমি কি কব দেখি মারিব পাইলে না পাতর থাকা না পাতর হই যাও পাতর করতে বড় লেন স্যার একটু কথা বলা এটা সুকরা লাগিব আমি কি কব